आरदि माने मा आरावनो रे दियावनो रेन्डि अफिसियेल माने अफिसियेल ना खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ लानानै फैदों ना स' लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो गासिबो भिडिअखौहाय जोबजासिम खोनासं एबा जोबजासिम नाय स' लोगोफोर दा ना मा होनगोन बिथांमोनहा जितनाखि दिपालि आरो दिपालिनि एक्स हासबेन्ड नामखौथ' आं मोजां मिथिया स' लोगोफोर बिथांमोननि गेजेराव बिथांमोना सानसेनि समाव दै गोसथोलायबाय मोजां मोनलायबाय बा माबा मोनसे बा नायलायलायनानै बा न'खरनि बिसय मिलायलायनानै बिथांमोना हाबा जाबाय गथ'खांबाय रुजु रुमु रायजो जालांनांसिगौमोन नङा होमबा दिनै बिथांमोनहा गावसोरनि गोरोबलायनो रोङैयाव बा गावसिनि अनलायलायनो रोङैयाव गावसिनि मिलायलायनो रोङैयाव बिथांमोना लामा ससेयाव गथ' सासे खांखांनानै डाइभर्स यानि फाथैलाय बिसिलायबाय रायजो राजानि गेजेराव रायजो राजाखौ लानानै नङा होमबा दिनै बिथांमोनहा फाथैलाय बिसिलायखांनायनि उनाव नोंथांमोनानो बुंदो कमेन्ट लिरदो फाथैलाय बिसिलायखांबाय बा बिसोरो हौवा हिनजाव नंला नङा होमबा दा बिथांमोननि गेजेराव माबायदि जानांगौ बा माबायदि थानांगौमोन हौवाया आलदा हिनजावा आलदा नङा होमबा फाथैलाय बिसिबाय नालाय गैला जोब्बाय नों बैनि लामा बैनि लामा नङा होमबा दा बिदि नंगौना नङा दा बिथांमोना ससियेल मिडियायाव फैनानै बैयो माबा दिनो बैयो दानो बेफोरबायदि एकदम ससियेल मिडियायाव नायजाया माने फेमिलिजों जयै थानानै मबाइल नायोब्ला बोरैबा बिसिनि माबा भिडिअफ्रा खावब्ला फैयोब्ला माने फेमिलिनि गेजेराव नायनो हाया नोंलाय मानो हाबसनदों बिसिनि फेमिलि मेटाराव बा गेजेरावलाय होननानै बुङोब्ला ससियेल मिडियायाव बेफोरबायदिखौ लाबोनाङाब्रा नङा होमबा फेमिलि हिसाबै बा अबावबा मालाबा जमायै भिडिअखौ नायनो हायाबा मानो बुङा जानो बुंगोन दा बिसोरो आलदा आलदा जालायखाबायबा नङा होमबा आलदा आलदा जालायबाय गावलायलायबाय फाथैलाय बिसिलायबाय दिनै ससियेल मिडियायाव फैनानै बिसोरो आलदा आलदा जानानैबो एकदम ओरै अरलायगासिनो हा नोंसोर अरलायनो गोसो नाम्बार लालायलायना कल खालामनानै गोसो होसारना गाज्रि नांलायो ना मायो नांलाय हरबाय थाब्रा बा ससियेल मिडियायाव फैनानैलाय बेफोरबायदि खोनासंजायै रावफोरखौलाय बाहायफैनांगौ दरखार स' लोगोफोर भिडिअखौ नायलाय सेंग्रा समावबो सानखादोंमोन आङो गथ'खासे हौवासा बायनो हाबा आं बिदिनो गोजोनै थागोन सानखादोंमोन आङो भुलावसो हाबा जादों बियो आंनिफ्राय फैसा नुनानै बिमा बिफाया आंनो नारसोमनानै हरनाय जादों नायनानै सोलायलायनानै बियो मालाय हौवाफोरजों उन्दुनाय होमबा साननानै नायदो आंसो गाज्रिनो बिनि थाखाय आंसो गाज्रिनो होमबा बिनो आरो सोर उन्दुदो सोर उन्दुआखै माने बिखौ आङो दा फटकनि गेजेराव सासे सेंग्राखौ होथैगोन बे सेंग्रादोबो बियो गोबां जालायलायदो आरो बि सेंग्राजों गोबां फनाव गाज्रि रायलायो गोबां गाज्रि एल'लायनाय आथोननि सोमोन्दै बुहुत रायलायखायो रेकर्डिं दंमोन मबाइलखौ बुख्रुबना होदो दिपालिया नोंथांमोन आरदि माने मा आरावनो रे दियावनो रेन्डि अफिसियेल माने अफिसियेल ना अफिस रेन्डि अफिस ओरैबायदि माने इना रेन्डि अफिसाव जेसेबांनो माने थांनानै मावनो हायो बिनि खोथासै बेसे फानो बेसे फाना बिनि खोथा आंथ' बिनि बुस्थुखौ जेबो बाया ओरैनो होबाबो बाया माने ओरैबायदि जों बायदि गोथार मानसि रावनिबो सिख्लानि रावनिबो बानि आं दा हिनजावफोरनि बुस्थुआ माबायदि मा बेफोरखौ जेबोखौनो मिथिला जेबोखौनो गोसोआव गैला हिनजावथ' 6 बोसोर हाबा जादों अब्लाबो आङो जास्ट 8 मासल' उन्दुनो मोनदों 8 मास टटेलि 8 मासल' हिसाब खालायनानै आं ओरैबायदि मानसि अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय दा भाषाया माबायदि लेंगुवेजआ माबायदि दिनै बिथांमोननि गेजेराव सानैबो बेनो एखे लोगोफोर सानैबो एखे माने बेबो बेखौ बेबायदि बुंहरो गाज्रि रावजोंहाय सोदोब बाहायनानै बैबो बैखौ बुंहरो सोदोब बेफोरबायदि गाज्रि माने बर'नि मान सनमान लेस फोजोबनो सानबाय आरोखि बिसोरो बिसिनि खर'आव गोबोरखि होनोब्ला गोबोरखिया बिराद मैल'बावसो गोबोरखिया हासारसो जाबावो लोगोफोर अनेक मैगं थाइगंनो माबा फिथाइ सामथाइनि माबायाव सारनानै बै मैगं थाइगंखौ गायना होलाय बिराद मोजां ग्लब जाबावो माने मद' गोसोम एकदम सोमज्रोसो जाखांबावो मैगं थाइगं लाइ लाफा मुला बायदिसिनाफ्रा गोबोरखिनि होनोब्ला दा बिसिनि खर'आवहाय गोबोरखियाबो गैबावो आरोखि
ओरैबायदि नलेज गैया हौवाबो हिनजावबो दा नोंसोरो गारलायबाय हयथि गारलायबाय नालाय जोब्बाय रुजु रुमु संसार मोजाङै संसार जानो गोसो गैलाबा जानो हायाखसै रायजो राजाखौ लाना फाथैलाय बिसिलायबाय नङा होमबा दा नोंहा नोंनि गोदान लामा संसार नागिरलांदो हा बैहाबो बैनि मोजाङै संसारखौ नागिरलांदो नङा होमबा मोजाङै गोदान संसार रुजु रुमु माने मा होनगोन बेखौ सुरु खालामजेनदो बैबो गोदान हिनजाव लादो रुजु रुमु रायजो जादो संसारनो आरो बैहाबो बिदिनो खालामदो नङा होमबा सानैनिबो मानोथो ससियेल मिडियायाव फैनानै बैबो बेखौ अरनाय बैबो बेखौ जावनाय मा घन्टा मोनगोन नोंसोरलाय बिदि जावलायनानैलाय ना भिउनि थाखायसो बेफोरबायदि खालामदों नामा सानैजों फाथैलाय बिसिलायफ्लादों नामा नोंसोरलाय हा ससियेल मिडियायाव दावराव खालामबाय थागोन सानैजों होननानै हा ओरैबायदि मूर्ख सानैबो हा सिरि सिरि थाना सानैबो नंगौना नङा आङो जेबो बुंनो गोसो गैयामोन नाथाय बिसिनि माबाया अभार जालांबाय लोगोफोर ओरैबायदि अभार जालांखाबाय माने खोनासंजाया लाथावजाया आरोखि बिसिनि भिडिअफ्रा माबा गुन्दानो गुन्दिनो माबा फानग्रानो देहा फानग्रानो बेफोरखि राव नोंनि फिसाखौ दा दिनै दिपालिनि एक्स हौवाखौ आं बुंनो सानबाय दे जेनेबा फिसाला सासे मोनबाय स्कुलाव सोबाय नोंनि फिसालाया नोंनि भिडिअफोरखौ नुनानै मा सोलोंगोन बेथ' सानसे गिदिर गोलाव जायोब्ला नुगोन ना नोंनि भिडिअफोरखौहाय होमबा नोङो मा फोरोंगोन फिसालाखौ नोङो आखल गियान मोजां फोरोंनोसो नांगौ नोङो मोजां नलेजसो होनांसिगौ नोंहा बिमा गैया होनलायनानै हा नोङो दिनै सेंग्रा गोरलै बायदि माबा अबावबा सिख्ला लालायनानै ट्रेन सामानि भिडिअ बानायनानै हगारोब्ला बेफोरखि मोजां जाबाय हा दुनियानि बखा होनबा बखाखालै सयथिबो ओरैबायदि माने नलेज मेलेम होननाय गैया आरोखि खर'आ जुजाय गोजा आरोखि खमसे खम नोङो गोसथो ला रावबो बादा गैया नोंहा मोन्थाय दङ जेराव नोंसोर सानैजों फाथैलाय बिसिलायबाय नोंहाबो हाबा जानो मोन्थाय दं बैहाबो हाबा जानो मोन्थाय दं नङा होमबा जाना सिरि सिरि मा ससियेल मिडिया इउटुबफ्रावलाय हगारलायनो गोनां बैबो बैखौ बखिबाय बैबो बैखौ बखिबाय हा ससियेल मिडियायाव भिउनि थाखायसो नोंसोर बेफोरबायदि खालामदों नामा दिनै नोंसोर गोदान लामा बा गोदान जारिमिन बा गोदान माबा मुगा माबा मोनसे खालामलांदोब्रा थोद बिदि जायोलै नोंसिनि खर'आव जेबो माने माबायानो गैखाला नामा सानैखौबो दिनैनि दिनाव ओरैबायदि रायनो गोसो जादों हा नोंसोर नाम्बार लालायलाय गोसो बायदि नांलाय हरलायलायना ससियेल मिडियायाव लाबोलायनो दरखार गैया माने फेमिलिजों जयैखौनो नायनो हाया माबा मोनसे नायोब्ला बैसिनि द्ला फैगोन आरो सोरनिबा द्ला भाइराल फैगोन एकदम गाज्रि गाज्रि रावनि आरोखि ससियेल मिडियायाव मानो फैयो सोरखौबा हेफाजाब होनो बा सोरखौबा माबा मोनसे रोङैखौ फोरोंनो होननानैसो मानसिफ्रा फैयो दिनै नोंसिनि बैफोरबायदि माथोखौ बा नोंसिनि रावखौ खोनायोब्ला बै गुबुनालाय मा सोलोंनो मा रोंनो हा दुनियानि एकदम खोनासंजाया माजाया ओरैबायदि भिडिअ बानायो ओरैबायदि बुङो ओरैबायदि माबायो थोद एसे सोलाय मानसिफोरा सोलायदो नोंसोरो गावजों गाव बखिलायनायखौ गार नोंबा नोंनि भिडिअ मोजां नलेज भिडिअ हो बा नोंबो नोंनि मोजां खामानि मावनाय मा मावनाय दांनाय बेफोरबायदि भिडिअखौ हो मा नोंसिनालाय सानैजों एकदम अरलायलायनाय सैमा फाग्ला फाग्लि अरखेला अरखिलि गाज्रि गाज्रि राव बुंना अरलायलायबाय थानाय बेलाय सोलाय गोसोफोरखौ सोलाय नोंस्रा दायो नोंस्रा बेयाव ससियेल मिडियायाव फैनानै माबालायनो मोन्थाय गैला ससियेल मिडिया नोंसिनि नोम्फानि होनना बुङोब्ला ससियेल मिडिया गासिबनिबो आंनि बिफानि नङा बयहाबो मोन्थाय दं बयहाबो रोंगौथिखौ देखायनो हायो ससियेल मिडियायाव गोबां रां खामायनो हायो दिनै नोंसोरो मोजां मोजां भिडिअ कन्टेन्ट लानानै फै नङा होमबा दिनैबा नोंसिनालाय मा गावजों गाव गाज्रि बुंनानै नांलायनाय मालायनाय बेफोरबायदि जायोलै थोद सोलायदो सल'खौबो नोंथांमोना कमेन्ट होलाय ओरैबायदि माने दा बुंसै आरोखि थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय